सासे मानसिया बुंहरदो आरो ना इन्स्टाग्रामनि एफेक्ट लायै दुगि खिथियो होननानै सोरबा गारि नांगौबा ड्राइभ खालामनायखौ फैसा आइथिं थांनि र' Hey guys, welcome back to Nasdin nama aku pernah itu kira ni dia Hey guys, welcome back to my YouTube channel. Nang khang dek gubun moनसे video बनायनाय जाबाय दा मोना जे कल्पना आं थाबायनो फैदों गामि गेजेरथिं आरो ना दिनै so नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे फुरा जानला मानला ओंखारदों आरो ना आङो नोंथांमोना नायलांदो लोगोफोर डेली आं vlog एगारनो ट्राय खालामो बाट गामि एरिया नालाय थ' एगारनोबो हाया बिराद दुखुनि बाथ्रा आरो दा हामा होनो ना मानसिफोरा नंगौ ना भिडिअ खालामबाय थाबा दा मानसि गैयाबासो बिदि लायो आरो ना मानसि नुबानो दलद दोननो लायो रायजायोबो बिराद रायजायो मानसिफोरजों इन्स्टाग्रामनि एफेक्ट लायै दुगि खिथियो होननानै दा बिराद दुखु मोनदों आरो आङो माबायाव रेलाव फैना फैबानो जाबाय रा नंमारगोन नामा आं साइज नुथारा नामा आंखौ कल्पना बाहायबा मोजां मोनगोन आंखौ माबायाव रेलाव मोजां नुयो ओमफ्राय माबायाव मोजां नुवालै भिडिअफोरा मोजां नुवा ओमफ्राय बांसिन मोजांसिन कल्पना आंखौ मोजां नुवानो लोगोफोर खामानि मावदोफा मा खामानि होफा जेवरा नोंसाना सालोंना फैगोन दे गुमै थ' ha isani ibe den sama hatai fe kong gedanga mati kar le gari le cha laki khadale thabai thanu babai ang jaiman kona tana abo dono dokanaव माइरं फानि जागोनले आंबो आबो होनबाय हाय लोगोफोर हाय लोगोफोर हाय लोगोफोर हाय मा खबर आबो आंनि हामा मानो सिख्ला खासे लाले आबो आरो आंनि बायदि सिख्ला नाङा र' आंबो गथ'खानि जानाय गाहाम मोननाय दोङो गथ'खानि लागानायसो लागोन नङाबा मावग्रा गैलाना गथ' जोंनि बायदि गथ' गैयिफोरखौ लारा हायना गथ' गैया ओइ थिं फैलाय पुजालाय आइले बाबुआ ओइ बाबु मा खबर बा मा दुस्थु जाबाय नोङो आंखौ सिनायाखै नोङो खाथिनि हा नोंसोर खाथिनि होल माने खारदो नोंलाय हा खाथिनि गामि दाबसे सोरबा गारि नांगौबा ड्राइभ खालामनायखौ फैसा लाङो 1,10,000 गोग्लैगोन नोंलाय सिटि बायनासिगोन जां थांबा मानसिखौनो खालि माबादिनो मान दिल' हाबना थाबाय थायो बा आबै बोरै आं लोंबाय थादोंनि आबै बोरैनो बुंबाय थायो ओमफ्राय आरो बिहावनि सिगां बारा डायलग बुंनो हायाना आरो आबैखौ दिननिसो नुदो आबैखौ माने खियाखै सुरित आबौआ आबैखौ बे थांखाया आं थाङालै आबे मानो थाङाखै जाहोनावलाय मानो थाङाखै आं थाङालै आं थाबाय आं नेवसियो नैबे जाहानाव सेरबामदानि दङ थां गानदों नागिर मायो सिजि राखिदो आब' सिजि राखिदो सिजि मानो नांगोनलाय सानथाम गाहाम थांबा जोंखौ सिखाव मोनगोन आंखौ ओरै सानगोन फैसा गैयि बारायखौ लादो ना नंगोन सों बिदिबालाय सिजोनाव नायबासो फैसा गोनां बारायना सानगोन फैसा गैया बारायना दिनै फैसा जमनानै 16 लाख मोनगौमोन आंथ' आबौआ जाहाना फार्स्ट साननाय खालि सानखोदोंमोन इमान हेन्डसाम सन आबौआ बिराद गिदिर साकरि मावदों आंना सानदों नंमारगौ दे हस्साय नङा आंनियाव दा नोंसिनि मबाइलाव जानि बारायखौ सबबो मास्टारमोन आङो हस्साय इमान साइजनि बाराय मोनबाय नों जाहानि आफाखौबो आं फार्स्ट थांखालि सोंदोंमोन र' बाबाखौ आफाया आरो सोलोंदों ना सेरेब लोङाखै बे खालि मास्टार मावो नामा सोंदों नङा आबौआ माने गावनि स्टेन्डार्डखौ लाखिनो रोंदों ना जे मानसिबाबो माव मोननो बुंनांगौ नाम्बारा थानांगौमोन बुरफुकसोमोन रोङाबा मा जानो आबौआ इमान साइज गोनां दाउजुलै दाउजु ना मा होनो इखौ
दाउ जुख्लि सोर होनदोंमोन इखोनायावनो दाउ जुख्लि होनदोंमोन आंखो ओइ इसोरनि आबैया नोंसानि न'खरनि मानसिफोरा इमान इसान गाहाम इमान फुर इन्जय खालामो नोगोलानो बिबारखो दे खानि थुनि खाना खाना आबौआ बिबारखौ नोरै हो ना ले आबै ना खोना दे बुरिनो इयो होदो ना आरो मा देश गेलासो थवा खानि उबाय खाथि जाबाय नोंथांलाय माबाले बर' फिल्मनि दाब्लाबा हाजोनले आबौआ न' आबौ अ लाया लाले ला सिपना दे सुनाय बाय थायो नाङा केमेरा थिं नाय बै वा मान मोजां नुदो नायनि ओइ पलिजे इबे आबौ जाबाय आबौनि बे आबै आरो दै नङा बेबो बिराद गाहाम मोदो फट' थिखार मायखानै नायदो दे एबार नायदो दे खिथिनोसै नैबे जाबाय बिहामजो आरो न'आयो एक्ट्रिस आंनि न'आयो बाय आर ना हिबला लांगोनखा मा होनदों खायफा सिख्लाफोरा फाग्लि जादों आंनो फाग्लि जादोंमोन फार्स्टआव बो थानायले बाबो मास्टार होननानै माथाल'सो जादों गारि सखनो फैसा गैया दे आबैया नै माबा भिडिअ खालाम लायना फैबाय बिनि बिखामजो जायो ना बिनि बिखामजो जायो दे आबैखो आबै जेरैनो आङो दा फट' थिखांगोन दे आबै दे ना आबै आबौखौ खुलुमना होलाय दे ससमा ला आबै देलाय खुलुमना होलाय आबौखौ दे आबौ आबै जानाय नङा आबौआवनो आबैखौ खुलुमना होदो दे उपाय गैया इथिं आरो बिखुमजोआ पुरा बुंबाय थादो र' नङालै एसां मोजां हिनजाव इमान गोजान मानथार खाथियाव थायोबो आबै आबै आबौनि खाथियाव दे दासो एसे खाथियाव फैबाबो आबैया थांदों मा 여기야 파이버 네 키노 미냐 나 하지지 파이버 민나가 그래 다우디 그래래 내가 세팅도 안 해 하는 거 아버 른도 도খন 아이 민나 네 네 फट' थिखांबाय आबै आबौमोनखौ नै फुल इन्जय खालामबाय जोङो नङा आबै बायदि समाव लानानै थांनांगौ नङा आबौ न' दा खिथिनोसै दे नोंसोरनो फट'खौ दे जोंबो थांसै दे बाय बाय होन खेबसे बाय बाय दे आबै आबौ बाय बाय होन बाय बाय फाटुबो फिसिदोनो इनिसा आयो मा साइसथां मा नाम होनदो सितु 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 आब' लाखनोय बे आब' जायो बाबु इसानि आरो इसानि मायु दे आइ नोंबो लोंदो एसे लोंनोसै जाया